हेलौ गाइसमोन नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ बरायहरनाय जाबाय दिनै नै माबा बारजों अखाजों आरो बे माबा होनो बरफ अन्थाइ गोलैनायजों लोगोसे नोंथांमोनखौ एसे थान्दा थान्दा गुसु गुसु मोननायनि गेजेरजों एकदम जेकेट गानलायलायनानै नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय नै दा आङो बाजाराव थांनो ओंखारदों आरो ना मोनसे फिसा खामानि दङ माने जोंनि सबायझाराव माबा जायो नालाय बैसागु फांसन जायो नालाय बेनिनो एसे मिटिं दं आरो मिटिंथ' नङा मिटिंनि एसे लेटार इसु खालामनांगौ दिनै बाव थांनो ओंखारदों आरो ना आङो दा फुरा नै लामाफ्रा बिलाइ गोलैजोब्बाय सयथिबो फुरा बिलाइ गोलैजोब्बाय आरो ना बोथोरखौ थान्दा थान्दा बिराद मोजां मोनदों बे बिफांफोरनि बिलाइफ्रा आराम खिलिफिनजोबसिगोन आरो ना दा नैबे जों गामि दालांखौ बारबोथारबाय आं नै दा थाबायदोंसो आरो ना थाबायदों उफाय गैया गरिब अबस्था नालाय थाबायबाबो जाया मानो होनबा गारिबो गैजाया साइकेलबो गैजाया थाबायनांगौसो उफाय गैया गरिब अबस्था जाबाय नालाय बायनोबो हाया जाहैबाय फैसा थाखा गैया फुरा दै थागुलायदों दुब्लियाव दै थागुलायबाय आरो ना दै दंगलायसै एसे अखा हानायावनो दै थागुलायबाय एसेल' नङा एसे गोगोमैनो हादों होनना बुंजायो अखायाबो बांद्राय हाद्राय जायाखै आरो ना हादों थ' दा सुरु बानायनाय जाबाय आरो ना नै लाइजामखौ लिरनोसैयानो नै अट'मेटिकलि बानायखाजोब्बाय आरो ना लाइजामखौ बेखौ हरनानै सावरायलायनोसै आरो ना फैलायलायबा ओमफ्राय गासै 23 जाबाय आरो ना खुंनाया टेस्ट बार जाबाय खुंनाया 18 तारिख 3 मास 2023 मायथाइखालि लानाय जादों मिटिंखौ सबायझार आन्चलिक हारिमु आफादा आरो ना डेटखौ फिक्स खालामनाय जाथ'वाखै डेटखौ आं नोंनि चेनेलावनो नोंथांमोना नुनो मोनगोन माब्ला लानाय जादों आं खिन्थाखागोन आरो ना डेटखौ नोंथांमोनाव नायफैनो गोसो दंब्ला नायफैनो हागोन आरो ना फैसाफ्रा बेफोरनावसो दं नै बुरला जारलानो अबाव खनना मोननाय ना मानाय जाखो एकदम नायलाय बुरला जारला सयथिबो बाब नायलाय मानसिया माबा साइसनि मानसिखौ नायबाथ' सा खनद्रा नुखायो साइसआ नुहाय नै नुवाखै आल्ला गोथां जाग्रा साइस नुखायो अमा बेफारिखौ फुरा बुधबार हराव एकदम माबा 12थायाव जोनोम जानाय बायदि नुखायो दा नायलाय साइसआ एकदम नायलाय नुवाखै अमा खर' जाख्रबग्रा नुखायो दा साइसआ हाथाया देलाय हाथाया बोरो नुवाखै साइसआ आला बुहुतनि लोगो नुखायो दा साइसआलाय जाख्रबग्रानो बोरैबाबा नायबा खास खालामग्राबो नुयो मानसिखौ साइसखौ नुवाखै मा माखौ खास खालामफेरखो नोंलाय मानसिफोर बायदि खालामो आं हिनजावफोरखौ खालामफेराखै खालामजोबो हिनजावफोरखौ खालामो बाबरे देनजारलै नोङो हिनजावफोरखौ साबेसे खालामफेरखो हा 112 जन जाबाय 112 जन बाबरे देनजारलै नोङो मानसिया दा आमाइनि फिसालाजों फंनैसो सावरायनो होननानै दखानाव हाबफैबाय आङो बिथाङा दखान होयो नै लावजं बाजाराव बा बिगुरखौ एक्टर बायदि नुथारो माथो फंनैसो रायलायदोना दे मा खालामदोंना बे जायबो आमाइनि फिसाला दङ बिसोर बारा खेला खालामजाया दानस'लाबायनो नागिरो बियो बा दे बेरे फुंजानि स्राय फंनैसो बुंहरदोब्रा साजों रुटिखौनो जाथ'वाखै आं जाथ'वाखै मोनाखै जाहैदों मोनाखै ओंखायनो रायलायनो हाया ओमफ्राय जायो गैयालै दङ बिथां दैखौनो मोनलाङाखै दाबो दैखौनो मोनलोङाखैना दै मोनलोङाखै दै मोनलोङाबा रायलायनो गोसो जाया नामा गोसो जायाथ' लोंलाबायनांगौब्रा नोंथाङा मा बुङो ओंखाम जाबाय 63 ओंखाम जाबाय 05 ओंखाम जाबाय हो आं इथिंखौ लाफानो बावबायलै बिराद बिजिथार नै मालाय माबा माबि मावलागासिनो दङ बिजिथार बिराद बिजि आरो नोङो जौ लाबावगोन गदाय लाबावगोन साबेसे सानै सासे लाबावगोन बे हाग्रामानि हिनजावखौ गोसोथोयो बेबो गोसोथोयो
नों प्रमद बर'नि हिनजावखौ लाना खारदों फुङावनो सिखारनानै एसे एक्सारसाइस खालामबाय आरो ना देहाफ्रा एसे थाजिम मोननायनि एकदम ओरै सुसि गोजान थांना फैथारबाय आङो एसे प्रेक्टिस खालामबाय देहाफोरखौ फ्राद मोननायनि मेगना गुलाय गुलाय खादों दिनै उन्दुनाया बाब बाब बुलुब बुलुब जागलायबाय ना मेगना नैबेजों ओरै थांबाय ओरैजाय ओमफ्राय गिदिंना फैबाय आरो ना ओरैजाय ओरै बेंटल थांबाय लामाया नैबेजों बेंटल नैबेजों काजलगाव आरो बेजों काजलगाव ओमफ्राय नैबेजाय ओरैजाय माबा जाहैबाय आरो बेजों ओरैजाय बेरहांगाव थांजायो ओमफ्राय हास्लाबारि बरतला मोनहैबाय आरो ना बेजों बरतला ओमफ्राय नै दा आङो न'आव थांनोसै मोखां सुनोसै हाथाय मानजिनोसै ओमफ्राय फुंनि जानानै बिदिनो दिनैनि मा खामानि मावनांगौ बेखौ मावनानै लानोसै आरो ना लोगोफोर नै मोनसिगोन न'आ बेजोंनो अहाय ए जा साफा नुयो आरो ना लामाखौ सिगाङाव बिराद गाज्रि जाबाय लामाया दा एसे मोजां जाबाय आरो ना माबा संनो बेदर गोजा दाउ बयलार जाया दानो दा एसे मैगि रेडि जाबाय ओंखाम जानबाय माथो हले गाइखेर नामा दालि मिथाइ